सानाय बिस जाबाय दा बिनिफ्राय थाबायनो रोंला आङो मिथिं दावथिं थांनायाव 50,000 60,000सो जोङो इन्डिभिजुवेल जोङो गामिनिफ्राय थाखा फैसा गारनानैब्लाबो जोङो बिथांमोनखौ मदद होदों हिसाबै आरो गथ' गथाय बेहाय जेसेबांनाखि गामि दङ बे गथ' गथायफ्रा स्टुडेन्ट महरै बे जोंनि बेजोंनो फैजोबखायो जोंनि गथ'फ्रा बहुद खस्थ' मोनबाय मालाबा बिदिनो साइकेलनि मानसि गोजावलाङोबो अब्लाबो जोङो दिनैसिम बे दैमाखौ जोङो औवा दालां बानायनानैनो जोङो हान्थिबाय थायो थांलाय फैलाय खालामबाय थायो गोबां थाखा फैसा जों खांनांबाय बेक्तिगत न'खरनिफ्रायनो जों खांनानै औवा बायो बहुद फैसा थांबाय जोंना बे औवाखौ बायनायाव जोङो बे जायगायाव जेब्ला जों खारबोजेनदोंमोन 2005आवनो जों खारबोदों 2005निफ्रायनो जोङो बे सामफुर दालांखौ जोङो औवा दालां होनानै जोङो बिदिनो रुनिखाथायाव जोङो बिदिनो खरसा जानाय मा जानाय थांलाय फैलाय जों खालामबाय थायो उफाय गैयियाव ओमफ्राय जोंनि गासैबो गथ' गथायफ्राबो बे जायगाजोंनो बे लामाजोंनो बे दैजोंनो बारसोमनानै थांनो गोनां जायो जि समावहाय दालां दङ बे समावहाय दालां दं समावहाय दालांजों थांबाय जेब्लानाखि दालाङा बायो अब्ला उफाय गैया दै गिदिरब्लाबो बारसोमनानै थांनो गोनां जायो ओमफ्राय जोंनि गथ'फ्रा बहुद खस्थ' मोनबाय मालाबा बिदिनो साइकेलनि मानसि गोजावलाङोबो आरो सोरबाबा बिदिनो मालाबा थै गुलायनायबो जाबाय बेफोरबायदि जाबाय दा बेनिखायनो दिनैसिमबो जोङो एसे बोसोरसिम दिनैसिम जों सफैबाय अब्लाबो जोङो दिनैसिम बे दैमाखौ जोङो औवा दालां बानायनानैनो जोङो हान्थिबाय थायो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो जों बहुद सम जाबाय आरो नै जोङो बे दालांखौ बानायनाया जोङो गैयालाबो जोङो सप्तानैसो जों जाबाय गोबां थाखा फैसा जों खांनांबाय बेक्तिगत न'खरनिफ्रायनो जों खांनानै औवा बायो बहुद फैसा थांबाय जोंना बे औवाखौ बायनायाव औवायाबो थसेयाव मायाबा औवा गिदिरा बिदिनो 50-60 थाखा 60-70 थाखा आरो बे औवा फिसाया बिदिनो 50 थाखा बेबायदि 40 थाखा बेबायदि दामाव जों बायनानै जोङो बे दालांखौ होबाय थायो आरो जोङो बेजोंनो थांलाय फैलाय खालामनानै जों बाजार जायो आरो जोंनि गथ' फिसाफ्राबो बे माबाजोंनो औवा दालांजोंनो थांनानै स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो आरो सिगांनि समावहाय माखासे बे खाथि खालानि गामिफ्राबो एसे मदद होयोमोन दालाङाव फैनानै बानायफैनाय बेफोरबायदि जायोमोन दालांखौ बानायोमोन खिन्थु माखासे बोसोरनिफ्राय सिगांनि एसे आवगाय बोसोरनिफ्राय बे दालांखौ बानायनो थाखाय बे माखासे गामिफ्रा ओंखारदेराखिसै जोंजों मदद होफायाखिसै ओमफ्राय थाखा फैसाबो जोंजों मदद गैया दा जोङो मथा मथि गामि दरनै होनजायो मेजर हिसाबै जों गामि दरनैल' थाइसुगुरि मिलिथा बे गामि दरनैयावल' मेजर हिसाबै जों बे दालांखौ ओंखारनानै मावो बे लामाजों हान्था मेला खालामनाया जेब्लानाखि दालाङा बायो अब्ला बे जायगाजों फैया जेब्लानाखि दालांखौ जोङो कमप्लिटलि बानायखाङो अब्ला बे लामाजोंनो बे जेसेबांनाखि बे गामि दङ बे गामिनि मानसिफ्रा बे दालांजोंनो थाबायो गोबांथार गामि दङ जोंना बे माखासे गामिफ्रा गोथौ गामिना फैया अबसे खिन्थु बे साखाथि फाखाथि थानाय गामिफ्रा सिगां जायफ्रा मदद होदोंमोन बे मदद होनाय मानसिफ्रा नागारथ'नाय मानसिफ्रा बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो दा खुंथायाव थानाय सरखारखौ मा खावलायनो सानो दा जों मेंबाय जोङो बेयाव फैजेननायनिफ्रायनो जोङो गोबां थाखा फैसा गारनानै जोङो बे दालांखौ बानायनाय जानाय हिसाबै जोङो मेंबाय थाखा फैसायाव जोङो बेनि अनगायै बे दालांनि अनगायै गुबुनावबो जोङो फैसा खांनांगौ गोबांथार दङ जोंहा दा बे हिसाबै जोङो मेंनाय मोनबाय दा बेनिखायनो जोङो दानि
सिगां माबा BPF नि समावबो जोङो एसे लुबैदोंमोन बे समावबो जों मोननाय जायाखै आरो दा जोंनि बिटिआर सरखार जानानै दङ दा बे समावबो जोङो बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे अनसुंथाइखौ जोङो मोननो हानाय जायाखै दा अब्लाबो जोङो मावनानै थांनाय सरखारखौबो जोङो बखिनो थाङा आरो दानि जोङो प्रेजेन्टलि दा जायफ्रा सरखार महरै दङ दा बिथांमोनखौबो जोङो बुंनो थाङा गाज्रि मोननो थाङा रायनो थाङा जों माने जोंनि सुबिदानि थाखाय बिथांमोनहा मालाबा बे अनसुंथाइखौ होगोन नामा मालाबा बिदिनो एसे एला फैसा हरबाय फैसा बिहैनायाव औवा दालां बानायनो औवा बायनो फैसा बिहैनायाव हरबाय फेरेंगायाबो दा माखासे बिसयावनो जों बांसिन जोंनि इन्डिभिजुवेल हिसाबै जोङो थाखा फैसाफोरखौ जों थैगासिनो दं आरो बेनिखायनो जों खावलायो जाहैबाय जोंना गोबां माखासे गामिनि मानसिफ्राबो बेजोंनो फैयो हिसाबै आरो गथ' गथाय बेहाय जेसेबांनाखि गामि दङ बे गथ' गथायफ्रा स्टुडेन्ट महरै बे जोंनि बेजोंनो फैजोबखायो हरै गिदिंनानै बैजों दालां मोनसे दङ साहाजों खिन्थु बेजों थाङा गोबां गोजान जाथारो बेजों थांनांगौबा बेजों एकदम रुनिखाथा मोनहैखायो दा बे हिसाबै गोबां स्टुडेन्टफ्रा बे लामाजोंनो फैयो दा बेनिखायनो जों खावलायदों जाहैबाय जे माने जोंनि दानि सोलिबाय थानाय सरखारखौ जों खावलायदों जाहैबाय जाहाथे माने जोंखौ माने अननानै बे दालांनि थाखाय बे दैमानि थाखाय माबा मोनसे उफाय जोंनो खालामनानै होयोब्ला जों अरायबो दङ आरो गोदोबो जोङो दंखायो दाबो जों दंखायो जों जेरावबो जोङो जेब्लायबो जोङो बै बारावबो जों सहाय होबोबाय थाखादों जेसेबांनोखि माने हजोंहाय जिबादि जालांबाय थाबाय घटनाफोर जालांबाय थाबाय रेल लाइन जथेनायनो माने आन्दलन इसेबांनोखि जादोंमोन जोङो जोंनिफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै जोंनि मिलिटा गामिया बेबादि मिथिं दावथिं थांनायाव 50,000 60,000सो जोङो इन्डिभिजुवेल जोङो गामिनिफ्राय थाखा फैसा गारनानैब्लाबो जोङो बिथांमोनखौ मदद होदों बेबादि बिटिआर बिनायावहाय मदद होदों दा बेनिखायनो जोंनि दानि बिटिआरनि सरखारफ्रा माने जोंखौबो मदद होनायनि बदलै जोंखौबो मदद होफिनोब्ला जों खुब मोजां मोनगोन जोंल' नङा जोंनि गासै रायजो राजाफ्रानो जाम्बा जाम्बिफ्रानो बयबो खुसि जागोन मोजां मोनगोन बेबादि जोंनि खावलायनाया बे